आंनि बे जानायाव माने उन्दैनिफ्रायथ' आंहा जेब्ला माने आङो 3 क्लास मोनदोंमोन अब्ला जोंहा मादारा माने रुंसारि जादों आरो मादारा टिचार मावोमोन। रायसना होनो आच्छा ब्रादार जेम्स हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा माने थांनाय समाव आङो मोनसे भिडिअ होदोंमोन जाहैबाय जिथुनाखि जोंहा मा होनगोन पुर्णिमामोन नामा दा बिथाङा जेम्स ब्रादारनि हिनजावखौहाय माने डाइभर्स जाखानाय होननानै बुंनायावहाय माने आं एसे एन्टारटेनमेन्ट टाइपै सोरबा सोरबा सावरि जाहैनांगौ बेखौ होननानै बुंदोंमोन नङा होमबा दा बेवहाय गोबां मानसिफ्रा माने थांनो ओंखारदों आरोखि ओमफ्राय गोबां मानसिफोरनि कमेन्ट एकदम माने लाजाया आरोखि माने फरायजाया स्क्रिनाव नोंथांमोना नायलांबानो जाबाय लासै लासै माने फारि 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 आरोखि नङा होमबा ओरैबायदि माने थिगानोबो कमेन्टआबो नंगौना नङा होमबा माने मानसिफोर बुंनायाबो सैथोआनो जिथुनाखि थांनाय समावहाय बेफोरबायदि दावराव जानानै थांखाबाय नङा होमबा दिनैनि थारिखआव बेयालाय मा खर' मा दै गांदोंमोन नङा होमब्ला मालाय संसार जागोन मागोन बेखौलाय गावनि संसाराथ' संसार र' थेर बेथेर गावनि आखल गियान बिराद मोजां ना जोंना बिथांजोना दा बिनि थाखायनो गावनि संसारा बायफ्लेलांनानै दङ बेखौ थाल दंना गैया दिनै जेम्स ब्रादारा माने संसार जानो आवगायहांदों बेवहाय बेहा मा नांनायनि मालायखौहाय डाइभर्स जाखानाय हौवा गारजानाय हौवा गारखानाय होनना मानो बुंनो दरखार नङा होमब्ला बेफोरखौ बाद होदो लोगोफोर जोंहा एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड होनोब्ला जों बयबो सिनायो नङा होमबा बिथाङा एकदम डेन्जार माने बोर होदों आरोखि माबाखौ जेम्स ब्रादारा माने हाबायावहाय इनभाइट खालामदोंमोन दा बे एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ खुलुमदों आरोखि गोबां नुखाबाय जानांगौ गोबां नुवाखै माने बिराद हिट मोनदों आङो ओमफ्राय बिनि उनाव जोंहा जिथुनाखि मा होनगोन जेम्स ब्रादारनि हिनजाव लक्ष्मी बसुमतारी नङा होमबा दा बिथाङा ओरैबायदि माने मोजां स्पेस होदों गावनि काहानिखौ खोन्थादों दे लोगोफोर नोंथांमोना मोजाङै नायलांबा माने मोजाङै खोनासंबा बुजिगोन गाव माबायदि जारनि खालामबोनाय गावहा बिमा बिफा दंना गैया बिसिबां बैसोआव बिसिबां क्लास मोननायाव बिमा बिफाया थैनाय बेफोरखौ माने जोबोद दुखुनि बाथ्रा दिनैनि दिनाव बिथाङा गोसो हमथानानै दङ दा दिनैनि दिनाव बेहा रावबो गैजाया न'खराव दिनैनि दिनाव जेम्स ब्रादारजों हाबा जादों दिनै बेखौहाय बेफोरबायदि गोसो सिफायना होनो नागिरनाय मानसिखौ दिनैनि दिनाव नोंथांमोना मा बुंगोन लोगोफोर बै जिनाखि पुर्णिमाखौहाय दिनैनि दिनावहाय जोबोद दुखुनांथाव नङा होमबा नोंथांमोना नायनानै लाग्रोदो अब्ला रायसना होनो आच्छा ब्रादार जेम्सनि थाखाय आं दा माने बिराद डेन्जार रायसना होनो नागिरदों जय शिव शम्भबला जय बांला गुरु सादे जय पन्नासि पन्नास बिसा दक्सा जय बांला गुरु सयं इबं गुरु साहानि बार साहाजों थां खोलानि बार खोलाजों थां हा दै बार अख्रां साखि साबोर लानानै बाथौआ बान्दोबा सिफा गरमा होनानै एकदमबारे नाजागारि हाजो बावखुंग्रि हाजो साखाथि हाजो सालाखाथि हाजो एकदमबारे बाथौ बान्दोबा सिफा गरमा होनानै साहानि बारा साहाजों थां खोलानि बारा खोलाजों थां हा दै बार अख्रां साखि साबोर लानानै जाहाथे जोंनि ब्रादार जेम्सआ गावनि बिसि अनजालिजों आलो आलो संसार मोनजायो होननानै 33 कुसि देबो दिबिया बसिनि गणेश ठाकुर साखि साबोर लानानै जय शिव शम्भ बोलेनाथ आखाइखौ दोरोंबा दसे उनाव खैनानै होबावनांगौनो फैबाय एबार बेलेग जानांगौ एबार बेलेग जानांगौ खैनाखौ मा होनांगौ आं एबार बेलेगखौथ' आं मा होनना होबावनो एबारावहाय आच्छा जल्दिनो खासेयाव मारे खायगाव भेस मांस हारिनि सुखायजाव सिंगिने मारे सिंगिने मारे बिस मारे सुंदरी बिस मारे दे आइ सुंदरी मावमा खालि जाहाथे जोंनि ब्रादार जेम्सनि खैनाया बे जुगाव जा ब्रादार जेम्सजों आलो आलो संसार मोनजायो फिसाला फिसाजो सानै खांलायनानै मोजां संसार मोनजायो होननानै एकदमबारे जौमोन बोराय जौमोन बुरै राखेब बोराय राखेब बुरै एकदमबारे नाजागारि हाजो बावखुंग्रि हाजो साखाथि हाजो सालाखाथि हाजो एकदमबारे रायफोर जाबाय एकदम ब्राह्मण हिसाबै आं नालि हिसाबै एकदमबारे जौमोन बोरायनि एकदमबारे 33 कुसि देबो दिबिया बसिनि साखि साबोर लानानै जाहाथे ब्रादार जेम्स आरो जा ब्रादार जेम्सनि हिनजाव खैनाया बे संसाराव जुग जुग संसार मोनजायो फिसाला फिसाजो सानै खांनानै मोजां संसार मोनजायो होननानै आं बेखौनो आर'ज गाबनानै एकदमबारे 33 कुसि देबो दिबिया बसिनि गणेशनाव आर'ज गाबाय जय शिव शंकर बोलेनाथ जामारबाय
जामारबाय जादों आखाइखौ जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय फंबाय दसे सम नुजाफैनायनि थाखाय एसेबां अखा बारहुंखानि गेजेरजोंब्लाबो नों दा जेम्सनिसिम मोनफैनो हादों फंबाय आंनिफ्राय फिसा बुस्थु बेखौनो गिदिर साननानै लाबानो जाबाय फंबाय दा जोंना अखा थांदेर मोसानाया स्टप जायाखै दा आंनाथ' गाराङाबो जाया आं गान खननोबो रोङा नोंथांमोना मा गान खनजानो लुगैयो नामा गाराङानो जाया आंना गगा मोननायसोना आं बिराद गाज्रि अबस्थायावसो सफैबाय नङाबा आङो नोंनि महरा लाले लाल सना नोंनि खोथाया लाले लाल होननायखौ खनगौमोन आङो नोंनि गुस्थिया गोजा गोजा सना आंनाथ' गाना बे नङा उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो नों नालिनि जादोना अबाजि सन्थलि नों नालिनि जादोना दा बे आंनि गानसोमोन ओमफ्राय आं बेखौ खनथ'वा जुदि आं गानखौ ट्रेकजों दोंसे खननांगौ आं दोंसे खनसै ब्रादारमोन जायाबा खिन्थु निमाहा होनांगोन खाबाय आं दा नोंथांमोनाथ' मिथिखायो आं सिंगार नङा थेवबो नोंथांमोननि थाखाय माने नाजागोन आरोखि हागौमानि जस एनार्जियाव लानानै खनो नाजागोन दा मोबाइलটা খাতা ভালো আছে রে ট্রেক দিয়ে বাজাও না ভাগিনা আমি বেশি দিন নাই ভাগিনা সব জায়গার মন আমি খুনিব এই হাড়িগোলা বেলটা ডিসকাউন্ট আমরা শৈল মাল সব জায়গার মন আমি খুনিব আন্ডার 18 ডোন্ট ট্রাস্ট দেম নেব বল ওরা বুঝছো হ্যাঁ ওই ট্রেক বাজাও তো आंनि बे जानायाव माने उन्दैनिफ्रायथ' आंहा जेब्ला माने आङो 3 क्लास मोनदोंमोन अब्ला जोंहा मादारा माने रुंसारि जादों आरो मादारा टिचार मावोमोन ओमफ्राय बिदिनो फैयै फैयै बिदिनो जा फादारा जेनेबा जोंखौ बिमा गैयिनिफ्रायनो गाव गुबुन हाबा लायालासिनो जोंखौ जेनेबा नायनानै बिबार आं क्लास 10 मोननाय लोगो लोगोनो फादारा माने रुंसारि जादों आरो अब्लाथ' होनबा आंनि जिउनि लामा हान्थिनायाव माने जोबोद दुखु नांथाव आरो मानोबा क्लास 10 समावथ' जेबोखौनो बुजिया माने बोरै दावगागोन बोरै थांगोन माने बेफोरबायदि अब्ला बै समाव जोंहा फादारनि बिनानाव आनै दङमोन आरो बे आनैयानो माने जोंखौ जोथोन लानानै माने फरिनाय स्कुलाव थांनाय गासैखौबो जोंखौ माने दायित्वखौ बिमानैयानो माने लादो आरो लानानै बिदिनो आंबो मा खालामबाय उन्दैनिफ्रायनो माने आं सानबाय आरो माने जोंहाथ' जेनेबा आइबो गैला आफाबो गैला जोंनि लाइफआथ' बिराद माने दुखुथिया जाबाय अब्ला आंनो मोजां जानांगोन आङो मोजां जायोबासो आं मा खालामनो हागोन आङो जिउनि लामाखौ आं हान्थिनो हागोन बिदि होननानै आं गोबां माने आङो बेलेगखौ बाद दोननानै माने अकल फरिनायखौल' बांसिन गोसो होग्रोयो आरो माने आङो फरिनानै जुदि सासे मोजां मानसि जानो हायोबाथाय आं माने गावनि जिउखौ आङो साक्सेस खालामनो हागोन आरो अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबां नुखाबाय नङा होमबा आरो गोबां भाइराल जानानै दङ बेफोर भिडिअआ ओमफ्राय आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानो जिखि मालाया मा बुङो बुंबाय थाथों नङा होमब्ला जेम्स ब्रादार आरो जेम्स ब्रादारनि हिन्जाव लक्ष्मी बसुमतारीखौ मालायनि खोथाफोरखौ खोनासंनानै रावबो माबाया जाहोआ नोंसोरखौ नोंसिनि संसार नोंसोर दालांनांगोन नोंसिनि मा होनो माबाखौहाय लाइफखौहाय नोंसोरसो दालांनांगोन फिसा फिसौ खांलांनांगोन अनलायनांगोन आरो फैबाय थानाय समाव मा होनो नङा होमबा एसे एनैया बयहाबो जाखायो बेफोरखौ बुंलायनांगौ दरकार गैया बयबो बिथांमोनाबो बुजिनाखा बिथांमोनाबो सासे इडुकेटेड गोनां बा इडुकेसन गोनां एकदम जानला मोनला नों आं जाम्बा जग्लाफोरबायदि नङा बिथांमोननि जिनानि साननाय हनाया जोबोद मोजां मोनदों बिथांमोना दिनैनि थारिखआव हौवा हिन्जाव जोबोद सापर्ट होलायलायदों गाइड होलायलायदों माने हौवाया हिन्जावखौ सापर्ट खालामदों हिन्जावा हौवाखौ सापर्ट खालामदों जों गोबां बिथिङाव भिडिअनि गोबां भिडिअ नायदों गोबां भिडिअनि गेजेरावहाय जोङो नुनो मोन्दों आङो दिनैनि दिनाव जोबोद रंजानाय मोन्दों जिथुनाखि सासे बिमा बिफा गैजा रोङैया माने गोमालांजानाया दिनैनि दिनावहाय जोबोद गावखौ गाव स्ट्रं खालामनानै दिनै गोजौ थाखोआव सहैनो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों जिथुनाखि लक्ष्मी बसुमतारीखौ आरो बेजों लोगोसे जोंहा जेम्स ब्रादारा दिनैनि दिनाव मा होनगोन अनाथ होननानैसो बुङो नङा होमबा बेफोरबायदि बिमा बिफा गैजायै माने गोमालांजानायखौहाय दिनै बैफोरबायदिखौहाय गोरबोजों बोजबना लादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जोंहा जेम्स ब्रादारखौ आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां संसार जालांगोन इसोरा बोर होथों नोंसिनि सायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो जोबनायाव बेखौनो बुङो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय